गैया नामासै माथो सिरिथार। आयै आयै फामे गैया मालाय फुजा नायनो थांजोबदों। हा मानोथो गसंनानै थाबाय थाखो न' सिङाव जिरायहैदो। सानस्रि जिरायथ'ला नामा? आफा मोनसे खामानिनि थाखायसो फैदोंमोन जों। मा खामानिमोन? नोंनाव फैसा हावलादाव मोनथ'गोन नामा आफा? मानो माबाफोर जादों नामा? जेबो जायाखै। आंनि लोगो दावस्रि देलायनोसो नांगौ जाथ'दोंमोन। दङबा 10,000सो हरदो आफा। फैसायालाय दंनायालाय दङमोन। नै दाखालि बावैसो लानानै थांबायना सालथेया। एसे सिगाङाव बुंनाय मोनब्ला मोनगौमोन। होमबा नोंनावबो फैसा गैला आफा? गैया। गाज्रि मोननांला दे। मोना दे। गैयिखौलाय माथो खालामनो नङा होमबा? सोरनावबाफोर दङबा नायगिरनानै होथ'दो नामा आफा? दाथ' फुजा बोथोर सोरनाव मोनगोन? मोननाय नङा बायदि मोनदों आं। जाबायदि नुदों आंनावल' बियो मानसिफोरा। दे जेबो नङा गैयाबालाय माथो खालामनो। थौदो न'आवनो थांनोसै। दा मा खालामबावनांगौ दे दावस्रि देलाय? जेबो नङा दे। गैयिखौलाय माथो खालामनो? आंनावबो थानायमोनब्ला हरथारगौमोन आं। आं मिथिखादोंबा नोंनाव थानायमोनबा नों आंनो हरगौमोन होननानै। दे जेबो सानबाय थानांला। माबा मोनसे जागोन बियो उनफोराव। माथो खालामबावनो आरो। थौदे थांनोसै। दे होमबालाय जों थांनोसै दे। दे फिसाफोर गाज्रि मोननांला। मोना मानो मोननांगौ जाखो? दे होमबालाय आफा थांनोसै जों। दे थांदो फिसाफोर। आच्छा बारु थाइबानि लारु मानो इसेबां रागा जानो ओंखारदोंब्रा आंलाय? बे बिखुनजोनि खाथियाव जिरायनो मोनैखौनो बुदरबाय नामाब्रा आंलाय? बे अजाखौ खबर लादोंना लायाखै? लानायाथ' लादोंमोन। फुजा जोब्बासो फैगोन होननानै बुंदों। अब्लासो मा खालामनांगौ जाखो दे? बे फाग्लाया खालि नोंनिल' खोथा सोङो। नुवाखै दाबो नोंनि खाथियाव जिरायनो मोनैखौ बुदरगासिनो। बेनिखायनो फिसाजोखौ थाफाबाय थानो होबाय आं। नुबायना नायहरगासिनो दङ मालाय नोंखौ। आफोद मुलि होफ्लांना लानानै जारलासो मोनबाय आं। औहाय मुलिखौनो दौनोनो नाङामोन। अजाया फैग्रोथोंसै। नाथाय नोंनि बे खाफालाव। औ आं हाबा जाबाय। नोंबोथ' हाबा जाबाय जानांगौ। आं औ जाबाय। गथ'फ्रानो देलायनानै स्कुलाव थांलायबावबायसो। सोमसि सनाखौसो गोसोखांबाय आं। दे बिदिब्ला थांखांनाय जाथायखौसो रोमै गोसोखांबाय आं। मा फिल्म नायनांगौ मा फिल्म नायनानै लाफ्लांलायखो। आबैया नैबे आसानखौ नोंनो होनो थिनदोंमोन। नाथाय जेबो नङा गाबाखै आं। लादो। नों गाबदों दे। जिराय था फिल्मखौ नाय। होमबालाय सानसे आं थांनोसै दे। दावस्रि देलाय आं बोरैबा मोनबायहाय नोंखौ हेफाजाब होनो हायैनि थाखाय। जेबो नङाहाय बाल। मानसिनि जिउआलाय बेफोरजोंसो दा। दसेनो दुखु दसेनो सुखु नङा होमबा? ओमफ्राय नों आंनो फैसानि हेफाजाब होनो हायाबाबोथ' नों आंजों थाफादोंना? बेनो आंनि थाखाय थोजासे। मानो होनोब्ला दुखुनि समाव जोङो फैसा थाखा होनो हायाबाबो थाफानायानो बेसेबांबा गिदिर मिथिबाय? बिदि बुंनानै आंनि गोसोखौ नोङो गोजोनग्लाय होनो नाङा। आं एसेबाबो नोंखौ हेफाजाब होनो हानायमोनब्ला आं गोजोननाय मोनगौमोन। बाथ्रानि जेबो नङा बाल। आरो नैबे दावस्रि देलाया जोबोद स्ट्रं। फैसाल'सो मोनाखै दा। दिनै मोनाखै गाबोनथ' मोनगोन ना? जेबो नङा। नोंसाबो फुजायाव थांदो आरो आंबो न' फारसे थांनोसै। दावस्रि देलाय सायावल'सो बिदि होनदों नों। गोसो सिङाव नोंसो मिथिसिगौ आरो बेसेबां दुखु जादों। आंबो नोंखौ हेफाजाब होनो हानायमोनब्ला बेसेबां मोजां जागौमोन। बेसेरा दावस्रि देलाय जेब्लानिफ्राय मानसिया सोलायनो हमदों अब्लानिफ्राय दुखुसो जानानै थानांबाय। दे आरो खेबसे साफायबाव। बापावै नारजि बुदां हिनजावफोरा बेसेबां फट' साफायनो हायोब्रा? बेनिखायनो हिनजाव मानसिफोरखौ बेरायनायाव लाफानो बायोलै आं। फट' साफायनानैनो बेसेबा गोबाव खालामगोन आरो फट' साफायनो होबावगोन। जायाबाबो दाय जाबावगोनसो। बापावै आं मिथिफेरथारामोनलै। बेफोरबायदि जायो आरोना? माने आं हिनजावफोरजों बारा थाबायफेराखैना बेनिखायनो बारा मोजां मिथिया। खालि खिनाय हासुनायल' फट' लानो बाखि बिसोर। जेराव मोनो बेवहायनो फट'। बिबार बारि नुबावनांगौ दाउ गां नुनांगौलै देन्जार फट' साफायखायो। बापावै नारजि बुदां फुरा एक्सपिरियेन्सथार माथो नोंहालाय। नोंबो जालांगोनब्रा दा नोंबो हाबा जाबाय नालाय। नोंसोर फट' साफायगोन ना आवगायगोनलै? मोजांथार जादों दे। केप्टेन हापां जों थाइलेण्ड नुगोन ना नुवा? मानो नुवा जानो? जों थाइलेण्डआवनो सफैबाय जेब्ला नुबायानो दा। होमबालाय थौदो थांफिननोसै। नोंबा मा होनो? होमबालाय माथो होनबावनांगौ जाखो? थौदो आग बारायदो बेगफोरा लादो।
मालाय मोनहोजोब्बाय बयबो आरो भिजा बानायबावनांगौसो नोंसोरखौ हालालै आङो मा एसे फटक साफायबाय थायो भिजा लाबावनांगौ बावगारदोंसो आंबो लोगोफोर थाइलेण्डआव सफैमारबाय आरोना जों जोबोद गोजोननाय मोनबाय आं उनाव बेसेबां गोजोननानै लाबाय था भिजा जाखांनायनि उनाव जागोन दे आच्छा भिजायाव फैसा लायो ना लायालै लायो मानो लाया जानो 2200 लागोन माने थाइ भादाव आरोना थाइनि फैसायाव ओमफ्राय इन्डिया कारेन्सियाव बेसेबां जायो बेखौ नायदो 4000सो जागोन खोमा सानलु सानला खालामबाय थायो आं उनाव सानबाय थागोन थुदु आं थाइलेण्ड नायनो लुगैनाया हामथारला आंबो थुदु भिजाखौ माबा लायनोसै साबायबाव फटक सब समावनो फटक भिडिअ ओइ नाजिबदां चिल चियाव चिल चियाव मा होननाय जादोंलै एदावदों जा चिल होननायखौनो चियाव होनदों आं हायोलै नोंबो ओरैनो हापां खुगा जिबलां नामा दे नोंजोंलाय सोर हाबावनो आयाबो गैया आफायाबो गैया आं जेजों फुजा नायनो मालाय बयबो मेला नायनो थांजोब्बाय फिल्म नायनो थांजोब्बाय लोगोफोराबो आंखौ गारनानै थांजोब्बाय थांफैदोलाय मालाय बयबो मेला थांजोब्बाय आंलाय माला थांगोन लोगोफोराबो आंखौ गारनानै थांबाय जेबो नङा दे नायनो थांगोन आंनो गस्ला गोदानबो होफैयाखै आफाया थांफैदोलाय नोंसा नोम्फायाबो खस्थ' मावगासिनो दङ मिथिबाय फुजाबाबो जोंनि थाखाय नोंसा नोम्फानाव गस्ला गोदान बिनानै गाबबाय थानाङा आं होफैगोन ना नोंनो फैसा बुरजा मोनबा नों जेखौ लायो बेखौनो मिथिबाय थांफैयाय दाबो मानो ओंखारनानै थायाखै थुदो फुजा नायनो थांनोसै नाथाय नोंनाव फैसायानो गैया आंबोथ' फैसाखौनो नागिरना मोनासै माबोरै थांगोन दे ओंखारदो बम्र फुजा मेला थांबाय थानांगौ आरो बेफोरबायदि फुजा मेलाया मेल्ला फैबाय थागोन उनफ्राव थांनोसैबाल नाङा थांगोन गासिबो ज' बेरायना फैनोसै आंबो अफिसनिफ्राय सुट्टि लानानै फैखाबाय ओंखारदो माथो खुसिथार मानसियालाय फैसासो मोनबोखो ना माखो आं गायनोसै दावसो देलाय नोंहाबो ओंखारदो ओमफ्राय आं मैया हराव 5000 फैसा होदोंमोन ना बाहायदोंना बाहायाखै आं बाहायाखै आया मानो बम्र नों माने गासिबो खोथाखौ आंनो खोन्थायाखै बम्र नों गावल' हारसिं खस्थ' खालामो आरो मा खोथाखौ खोन्थायाखैब्रा नोंनि मबाइलाथ' गाज्रि जायाखैमोन ना बम्र नों मबाइलखौसो फानदों मानो मबाइल फानलायनांगौ दे माने नों मबाइल दखानाव थांदोंमोन नामा थांदोंमोनथ' आयो नों बिदि खालामनाङाना फैसा थाखा गैयाबाबो गाव हारसिंल' बायदिसिना खालामनो हाबाय आंनोबो खोन्थाना आंथ' नोंनि हिनजाव ना आंहाबो मिन्थिनो मोन्थाय दङना आंनोबो खोन्थानांगौबाल आं फिसाखौ माबा मोनसे खायदा बोराय खालामनानैबाबो दोनगौमोन ना आङो जेबो नङा दे बेफोरखौनो माथा मारिबाय थायो नामा थुदो ओंखारहैदो बम्र नोंनि मबाइलखौ लायफिननोसै थुदो आं लालै उनाव बायगोन आं दा फुजा बेरायनानै फैनोसै थुदो अफिसाबो बन्द हरखाबाय बनासबो मोनबाय फुजानि बेजोंनो बेरायहैनोसै बम्र आं दिनैसो मिन्थिबाय आरो मोनसे बाथ्रा जेब्ला फुजा मेला रंजानाय बोथोर जायो अब्लासो जोंफोरा बेसेबां दुखिया हमदांनो हायोना रावनिफ्रायबो सहाय मोना जोंफोरनो सहाय हरनोनो गियो फैसा मोनफिनजानाय नङा होननानै बेथ' नंगौ दुखिया मानसिफोरा फैसा दार बिबा मोनालै माहाजोनजोंसो माहाजोन होलायलायो दा बेफोरखौ सानबाय थानो टाइम गैया थुदो बेरायहैनोसै दा नों खोथाफोरखौ लाखुमानाङाबाल आं थङालि बाङालिसोमोन गोदो दाथ' नङाना दा मोजां जाबाय बुजिबाय गथ' सासेनि बिमा जाबाय गथ' सासेनिल' नङा सानैनि सासेयाथ' आंनि थाखायनो गोमानांबाय बे सासेखौबो आङो आंनि थाखाय आं बेफोरबायदि जानला मानला खालामनो गोसो गैया थेद जाम्बि माखौ इसेबां सानबाय थादों दुखु जानो हामा दिनैल'सो दुखु गाबोननो सुखु फैगोन ना गाबलाबायो नामा बम्र एबारनिफ्राय दुखु सुखु गासैखौबो आंनो रानफादो दे नों गावल' हारसिं मानो खस्थ' खालामबाय थायो जाम्बि दावसो देलाय बिदि साननाङा नों आं न'खरनि गाहेला ओरैनो जागारदों नामा नोंनि फिसाय सासे गथ'नि बिफा जागारदों नामा नोंसोरनि दायित्वखौ लानो हायाबा मा हौवा मानसि आंलाय नोंसोरखौ सुखुआव दोननांगौ बिबाना आंनिसोब्रा नङा माथो संसारखौ नोंल' जायाखैना
आंबो नोंजों जाफादों बेनिखायनो नोंनि दायथ'आव आंबो थाफानांगौ बाल अन्नानै नों बेफोरबायदि हारसिं खस्थ' दा खालामसै दे जाम्बि बेफोरखौनो सानबाय थायो नामा थौदो ओंखारहैदो दख'नाफोरा एसे मोजां गानदो दे आंबो दुगैहैनोसै दे होमबालाय मा नायदों फावगालि आंनि स्टेटासखौ नायदों आं आच्छा नों साइमोना सहैबाय नामा थाइलेण्डआव औ सहैबाय मालायफोरासो थाइलेण्ड बेरायहैलायदों फावगालि जोंहाबो एबार जापानाव थांगोन ना शिलंआवनो जेने थेनेसो फैनो मोन्दों आरो जापानाव थांबावनोनो दहायबो नोंसानि मादैयासो नुबाय जोंखौ औलै बे मादैमोनखौ लोगो मोननानै जारला जाबाय जेरैबो जारलाल' खालामबाय थायोलै शिलंआव बेरायनो फैनायावबो बिसोरखौसो लोगो मोननांगौ जाबायना नै हटेलावबो बिसोरजोंसो थाफानांगौनो साला अब्ला साननानै नायदो बुहुमा बेसेबां फिसा जेराव थाङो बेवहायनो सिनाखि ज' लोगो मोनो एबारनिफ्राय बाहेर हादरावसो लोगो हमहैलायगोन ना जोंहा फावगालि दुगैनानै ड्रेसा गाननानै लादो दसे उनाव बेरायहैनोसै फावगालिया बबे रुमाव थागोन मा बबे रुमाव थानो आंजों थागोन आरो ओमफ्राय नोङो आदैजों थाबानो जाबाय फावगालि फै औ दे दाय गोसो थोनायजों फैनायनि मा लाबलै गोसो थोनायजोंनो मोजाङैबो थाफानो मोना मोजाङैबो रायलायनो मोना एसे गाज्रिलै बे मादैया दाय थांफिनसो लुगैबाय आं न'आव सुखु दुखु रमान्टिकनि खोथाबो रायलायनो मोनला आंहा गोसो थोनाय गार्लफ्रेन्डजों दार मस्तिनि रागा जादों नामा एमाव राजा आं रागाखौनो जायाखै मिनिदोंसो आं नाथाय नुनायावथ' नोंखौ मिनिनाय बायदि नुवाखै माथो खालामनो आदै इसोर सोरजिनाय मोखां बेफोरबायदिनोसै आरो कमप्लेनबो होजाया इसोरा बेफोरबायदि सोरजिना हरबाय जेब्ला माबायदि इसोरखौ कमप्लेन होनो नङा होमबा मिनिबाबो मिनिनाय बायदि नुवा आंखौ एमाव राजा गार्लफ्रेन्डजों रायलायनो मोनैखौ रागा जोंदों नामा आंनो खोन्थानो हागोन जाहाथे आं नोंखौ हेफाजाब होनो हायो आंनिफ्राय माबाफोर हेल्प नांगौबा बुंबानो जाबाय आच्छा बारु थाइबानि लारु नोंथ' मारैनो खोन्थागोनलै जुदि आं नोंनाव हेफाजाब बियो आं फावगालिजों रायलायनो लुगैदों होननानै बुंबा मानो खोन्थानांगौ जाखो आंबोथ' नों बायदि बैसोखौ बारबोबायना नों बायदि बैसोआव आंबो बिदिनोमोन सिख्लाफोरजों बिराद रायलायनो गोसो जायोमोन गार्लफ्रेन्डफोरजों बिराद रायलायनो गोसो जायोमन जेब्ला रिलेशनशिपआव गोदान ना अब्ला ओंखाम ओंख्रि जेबो खहाबलायामोन सान हर रायलायनोल' जायोमोन ओमफ्राय रायलायोमोन न'नि मानसिफोरजोंबो रायजायोमोन जायो मोनसे समाव बेफोरबायदिनो गार्लफ्रेन्डफोरजों बेरायनो गार्लफ्रेन्डफोरजों रायलायनो जोबोद गोसो जायो ओमफ्राय उनाव गोसो जाया नामा गोसो जायो जेब्ला बोथोर सोलायो बैसोआ बारायलाङो अब्ला मोनफा मोनफा हुदाफोराबो सोलायलांजोबो गार्लफ्रेन्ड थाबाबो हर सान रायलायनाया एसे खम जायो लोगो हमलायनाय हुदाफोराबो खम जायो माने केरियारनि फारसेबो साननांगौ जायो नालाय फिउचारनि खोथाबो साननांगौ जायो नालाय एसे खमायलाङो गार्लफ्रेन्डफोरजों रायलायनो लुगैनाया बिदि नङा जे गार्लफ्रेन्डखौ मोजां मोना नाथाय दा नोंसोर जेरै उसुखुथु जादोंना बै उसुखुथु लेभेला एसे खम जाहैयो आच्छा बारु थाइबानि लारु होनबा नों मादैजों दा रायलायबाय थागोन ना थाया गोनां जाबा रायलायो नाथाय बेफोरबायदि गले गले हर सान रायलायनो गोसो जाला गोदोनि बायदि आच्छा मादैया रागा जोङा आंनो मानो फन हराखै होननानै नोंखौ बुङा बेबो खामानियाव बेस्थ' थायोना बुंबायानो दा मोनसे समावल' बिराद रायलायनो गोसो जायो ओमफ्राय मोनसे समाव जों रायलायनो लुबैया नांगौबाल' गोनांबाल' रायलायनाय जायो आरो जों सासेखौ बुजिलायोना अब्ला फननि गोनांथिलाय माबाव गोनां जायोबा फन रायलायगोन बिदिथ' नङा दे हर सान रायलायबाय थानांगौ लोगो हमबाय थानांगौ आच्छा बारु थाइबानि लारु अब्ला आंबो देनां बालांगोन फन रायलायनो औ दा नों फावगालिजों रायलायनो लुगैदोंना रायलायनो हागोन आंखौल' बुं आं हेफाजाब होगोन ना जेबो रायलायहोआ माथो नोंबो बिसोरखौ चान्स होनो नाङा दे बांद्राय बेवहाय रायलायनो मानो जाबाय थादों बेरायनो फैदों बेराय आरो एमाव राजा मोजाङै खोनासं बांद्राय फालतु देखायनाङा बुजागोन आंजों गोसोआव लाखि बे खोथाखौ आं जे नोंसोरखौ शिलंआव लाबोफादों बेखौनो थोजासे होननानै सान आरो फालतु खोथा गोसोआव दाला लाबोनोबो नाङा नङाबा न'आव खोन्थाहैजागोन आरो दिगदारसो जागोन सानसोरां एमाव राजा लानानै ओंखारहैदो नोंसोरबो सेस मा जानांगौ जाखो दालाय इंराजियाव फंसे बाथ्रा दङ नेभार गिभ आप बुजिबाय थौ ओंखारहैनोसै ओइ जावलिया आंनो जेबो नाङा माखौ ब्रा ब्रा जासिबाय थाखो नोंलाय लाब्रा बिखुनजो सना ला मा लानो गोसो जायो ला मा जानो गोसो जायो दौगोन आं हांगारियाय थांलाय नोमफाना बायदिसिना बिलाय मा जाखो आंनो फुथला नांगौ मानो फुथला नांगौ जालायखो उन्दै गथ'फ्रासो फुथला लायो नोंथ' उन्दै नंलाना हा फिसाजोआ माबा मोनसे बिदों होबानो जाबायना आखौबा आबैनोबा जासियो आंनोबा जेबो जासिया आबैया लाथोंब्रा आबै लानायखौनो मेगन सायो नामा आइ बिखुनजो मा नांगौ हा फिसौआ फुथला बिदों होबानो जाबायना आच्छा बारु थाइबानि लारु थ' बबेथिं फुथला दं आयै नुबायना आयै मुलिया माबायदि नांनानै थाखो बेनाव नोंनोल' बायदिसिना बुस्थु होनो नागिरो फिसाजोखौबो नुबावलासो आंबो जारला मोनबायहाय मा बिजामादैफोरजोंनो नोजोर होजालाबायनाय गाबोननो थांथारनोसै आं अजानाव आला आं बोरैबासो मोनजोब्बाय आं औ गाबोन फुङावनो थांदो आयै जागोन दे hey
माथो आइ बिखुनजो मोनसे जावैसो सन्थला माखासेयालाय आं दाबो न'आव थायाखैलै बुरैफोर दासो दखानखौ बन्द' खालामनानै फैदों आं सोमसिखौ लायनानै दसे बेरायफैनोसै बिजोंनो दे ओंखामफोर जादोंना जायाखै जावैसो जायाखै जावैसो नोंनि थाखाय जौ गोरान संनानै दोनदोंमोन आं गाबोन थांनानै लायनानै लोंफैबानो जाबाय हामथारबाय होमबालाय गाबोन फुङाव थांनानै लायबानो जाबाय होमबालाय गाबोन लायगोन आं दे नोंबो थांदो जावैसो ओंखामफोरखौ जायाखैबा जानानै लाहैदो आरो बिदि ओंखाम जाया लोङा खामानि दामाव जावैसो देहाफोरा लोरबां जागोन दे बुरैफोर मालाय बिखुनजोखौ ओरै गोदै होननानै बुरखायलायथारबाय नामा गसाय आंलाय माला बुरखायलायखोब्रा जाबाय दे थौदो माबाफोर जाहैनोसै बुंलाय नों बिखुनजोखौ मा होननानै बेफोरबायदि बुरखायबाय थायो आं बुरखायाखैलै बांद्राय बुंनाङा अमा राजा मानो बुरखायलाबायनांगौ जाखो नों बिखुनजोनिफ्राय मा दाबिबाय थायो एखनबा जौ गोरान एखनबा बोरमा बेदर एखनबा एम्बु बेदर एखनबा हांसो बेदर बिखुनजोआ नोंनो गासैबो बुस्थुखौ हरजोबनांगौ नामा नोंसो बिखुनजोनो होनांगौ जावलिया जावैसो बिदि नङा आंसो बिनो जौ जासिदों जौ लोंग्राखाय मा बिखुनजो बिनो साइड लानाङा बे मानसिया जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ होननानै बायदिसिना बिबाय थायो बिखुनजोनिफ्राय बुरबक बिदि नङा आंखौ बुरबक होनदों आंखौ आयै जावलियाफोर मा बेलाय आंखौ सोबाबाय नों आच्छा नों नामामोन आंखौ खुदुमदोंमोन नामा नों जाबाय जावैसो नों एसे फावसाय मानो बुनांगौ नोङो जावैसोखौ इसिबां नम्र जावैसोखौ मानो बियो सायावल' नम्र सिङाव बिराद गाज्रि बियो गाज्रिया नोंसो नोंनावल' आखाइ दं नामा सोबानो मानसिखौ बिदि मोनदों होननानै सोबा जायो नामा आंनि बिजामादैया नोंनि धल नामा बिखुनजो सना नों आंखौ दिनै सोबाबाय नै लाबाव नै आंनि बिजामादैखौ सोबाग्रा नैबे नोंखोमजो गावरेमा थानायाव गोनां जायोबा दुर्गा देबिनिबो महर लागोन आं नों बायदि बिजामादैखौ थिग खालामनो जावैसो थुदो थांनोसै मानोथो नोंलाय सन्थलाखौ सोबाग्रोलाबायनांगौ जाखो नोंनाबो जायाखैना बे फिसाजो गोनांफोरावलाय मा बुलु बुला बेफोरलाय आच्छा बिखुनजो आंखौ दिनै सोबा मारबायना आंखौ दिनै नोंहाबो सोबाबाय नालाय सोबाफिनबाय आरो बिखुनजो सोबानायखौसो सानबाय थाबाय नोंहालाय मानोथो सन्थलाखौ सोबानांगौ बेफोरबायदि आखला गाज्रिसो मोजां नङा नों निमाहा बिहैफिन सोरनाव बिखुनजोनाव सन्थलानाव आरो बेबोथ' आंखौ सोबाबायना बराबर जाबाय नों सोबानायखायसो सोबाग्रोदों दा नों सोबायामोनबा सोबानाय नङामोन ना बियो आइजों जुदि मोजां मोनजानो लुगैदोंबा सन्थलानाव निमाहा बिहैथां गाबोन थांनानै आच्छा बार थाइबानि लारु आंनोथ' मा जामारखो आङो हायना मुलि होना लानानै जारलासो जाबाय मा खालामबावनांगौ जाखो अजाखौबो थाबखौनो लोगो मोनफिनला मोजाङै सोंनानै बुंनानै गोदान मुलि लाबोफिननोबो आच्छा बार थाइबानि लारु बादो बेफोरखौ थुदो मेला बेरायहैनोसै सोरखियाव गाखोगोन आइला नों सोरखियाव गाखोलायनो हागोन होनबा हागोन एवहैनाबो लान्जाय टेम्पाट जावैसो सोबानाया साबाय नामा जेबो नङालै आंनि थाखाय नोङो अमा राजाखौ सोबालायबायलै दिनै मा होननानै साबायखर बावगोन आं बिनि उत्पादा बारा जाथारबाय बिनिखायनो एसे दांबाय आं धन्यबादलै नाथाय आं बुलु सुलुखौ बांद्राय मोजां मोनालै बिखुनजो बे अमा राजाया बांद्राय उस्तादि देखायनायखाय होफाबायलै आंबो होनांगौ बेफोरबायदि मानसिखौ बांद्राय सिं जानानै थाजाया मानसिनि सिं जानानै थाबा बांद्राय सोलोसो मोनो नंगौ नै बै थमथमनिफ्राय आं नोंखौ थिखोना हरनोसै दे ना जोंहानाव थांगोन दे आं न'आवनो थांगोन होमबालाय आइसक्रिम जानो दे जा दखाननि आइसक्रिम दे नोंहालाय जेबो जाया नामा जेबो लाया बमब्र आं मा सानदों मिथिगौ ना मा सानदों नोंहाबा नोंथ' हाजारथा खोथा सानोलै आं सानदों आरोना जों गोदो सिख्ला समाव सेंग्रा समाव गावनि थाखाय जोबोद बुस्थु मोननो लुगैयोमोन नङा होनबा नाथाय दा गथ' गथाय खांनानै गथ'फोरनि लानायाव खुसि नुबानो जोंबो खुसि जायो जों जेखौबो लानो लुगैलाना बेनोब्रा मानसिनि नेचार जायखौ भगबाना बिराद मोजाङै दानानै हरदों फारि फारि स्टेप बाय स्टेप मानसिनि आखल आखुफोरखौबो गांनाय लुगैनाय उखैनायफोरखौबो हरजोबदों दे नाथाय बिदि होननानै जोङो गोसो सिंनि उन्दैखौ मालाबाबो बोराय खालामनानै लानाङा गोसोखौ जेब्लाबो जोङो उन्दैयाव दोननांगौ जेब्लाबो जोङो गाजा गोमजायै थानांगौ बेथ' नंगौ अब्लाबो गथ' गथायनि खुसिखौ नुबानो खुसि जाफायो ना बमब्र बेबो नंगौ
आच्छा आं नोंसोरखौ मोजां हटेलाव लानानै थांनोसै दिनै बिराद गोबाव जाबाय बाहेराव जेबो जायाखै जों नोंनाव फैसा दङ आइयो दङ दे नों टेनसन लानाङा दे होमबालाय लोगोफोर फुजानि नोंथांमोननो गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जायाखैमोन लेरैबाबो फैबाय थानाय फुजाफोरनि थाखायबो एडभान्स नोंथांमोननिसिम गोसो गोरबोयै साबायखर बावहरनाय थाबाय आरो गोजोननाय अननाय खुलुमनाय बावहरनाय थाबाय नोंथांमोना बुङो जे बर'नि बुस्थु नङा बर'नि फुजा नङा बेफोरखौ नङा जोंहा गोबां क्रिएटर हिसाबै जोंहा गासैखौबो लोब्बा लाखिनानै भिडिअ बानायनांगौ जायो थ' नोंथांमोना भिडिअखौ इन्जय खालामबाय दङब्ला लाइक मोनसे होनानै गालांदो कमेन्ट मोनसे लिरनानै गालांदो दे होमबालाय एबार गोसोखौलाय बिराद मोजां मोनबाय आं फाइनालि इमिग्रेशनाबो जाबाय एबार गासिखौबो गोसो खुसियै बेरायनोसै ना दोद आंहा ओंखाम उखैसोबायलै हटेलाव थांनोसै माबार ओइ र' आंनि थाइ लोगो फैगासिनो दङ बियो फैगासिनो दङ होननानै बुंदोंमोन र' बाबावै नारजि बुदां थाइ लोगोबो फैबावनो दङनोलै गावसो मिथिसिगौलै जेबो नङालै थाइलेण्डनि मानसिफ्रा माबायदि रायलायो एसे मोनथिना लानोसै जोंबो ओइ थाइलेण्डनि लोगोआ फैगासिनो दङनो लेलाय बैनो बाबावै मा एसे साइसलय สวัสดียินดีที่ได้รู้จักยินดีต้อนรับสู่ประเทศไทยเที่ยวบินเป็นอย่างไรบ้าง बाबावै बिसोरनाबो जोंनि इन्डियानि बायदि खुलुमलायो नामाब्रा औ थाइलेण्डनि कालसारफोराबो जोंनि इन्डियानिजोंनो एखे नुबाथाय खुलुमग्रोयो बिसोरनाबो สวัสดีขอบคุณที่เป็นสุดยอดมากเรามีความสุขมากสองคนนี้น่านับคนของฉันเขาคือนานาจีบูดังสามีของฉันค่ะเราคือเธอพิรามลาทัตุกับบาดาลีภรรยาของฉันไรหน่อยบิยังนี่เฟซบุ๊กนี่เลิกบินี่มุ่งอันใจแบบป้อมนี่ไทยแลนด์นี่เลิกบินआंनि गासैबो हटेलनि एरेन्जमेन्टखौ बेनो खालामनानै होदों आंनि इन्सटाग्रामाव खोन्थाहरखादों बियो खालामनानै होगोन होननानै दे नोंसोरबो सिनायथि लादो खुलुमबाय पम myself Topiram how are you I'm good I'm fine ओइ बियो इंलिस रोङा मा बिसोरनि गोबाङानो इंलिस रोङा मालाय बिसोर गावसोरनि लेंगुवेजखौसो माबा खालामो इंलिसखौ बांद्राय माबा खालामा आरोना थ' नोङो फंफा फंनै बुंबाबो बुजिगोन बुजिनायालाय अब्लाबो बांद्राय बुजिनाय नङा बियो होमबालाय मा होननानै बुंबा मोजां जागोन बिसोरनि भाषायाव खुलुमबाय हाय हेल'खौ मा होननानै बुङो हिनजावसाबा सवादिखा ओमफ्राय हौवासाबा सवादिख्राब होननानै बुङो नों दा सवादिख्राब होननानै बुंनांगोन ओमफ्राय बिसोरना आरा हाइटसो जायो दे सवादिख्राब होननानै बुं सवादिखा पम สวัสดีโทปิราม थेंक इउ मा एसे मोजां खोनाखौलै नोंनिफ्राय आंनि मुंखौ थांनायाव लानानै थांफानोसै नामाब्ला सिख्लाबा लोगोफोर दिनैनि एपिसडखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना उननि एपिसडखौ नेनानै थालायदो बाय गुड नाइट